गिबियावनो खुलुमबाय। हेल' गाइस, आंनि बर' आर्ट ब्लग चेनेलाव बयखौबो फिन खेबसे फरायफिननाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ इन्टारेस्टिं दंबा नायलांबाय थागोन। आङो मोनसे खोथा लानानै फैदों, बेनो जाहैबाय सानबासो थानानै उदालगुरियाव थांगोन, भैरबकुन्द'आव। भिडिअखौ नुनो मोनगोन। थांनायनि गेजेरावनो मा मा जायगा नुलाङो आरो मा मा सिनारि हजोंहाय मोजां बेफोरनि बागै भिडिअ लाबोगोन। आंजों लोगोसे सासे लोगो लांफागोन। बाइकजों थांगोन जोङो। भिडिअखौ नुलांगोन थांनाय समाव। आरो हजोंहाय मा मा जायगा बेफोरनि बागै भिडिअखौ लाबोगोन मोजाङैनो। आसा खालामो नोंथांमोना जाय चेनेलाव गोदान, आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होदो। लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव प्लिज। आंनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।